चलो जेब्लानाखि बनजित मन्जिल बिथाङा बनसुनि आफादगिरि जानानै बनसुखौ दैदेनगोन अब्ला जेब्लायबो बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बर'नि बारग' दैदेनगिरि अर्गानाइजेसनफोरनि मतामत आशीर्बाद लानानै जोंनि बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय मावलांगोन गुनु बर' माहारि फरायसा आफादा दिनै उदालगुरि जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद बेखौ दिनै गाजा गोमजायै बिनि जोनोम सान 4 बोसोर 4 years कमप्लिट जाबाय आरो दिनै उदालगुरि जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद मानगोनां आफादगिरि आरो बिथांमोननि जि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां दिनै खुंदों आरो बिथांमोनजों जोंहा दिनै जोंनि मानगोनां बारग' बिग्रायारि बिथांमोन दिनै एक्स एनडिपि बिथांमोन एक्स बिएलटि बिथांमोन आरो एक्स भलन्टियार्स बिथांमोन आरो गोबां बारग' एबसुनि दैदेनगिरि बै समनि आन्दोलनकारि बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव गार्जेन हिसाबै खुन्थिया हिसाबै बिथांमोना दिनै गसंफादों आं दिनै सेन्ट्रेलनि मिरुनि बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जि बनसुआ थांनाय 22 तारिख थांनाय 2022 नि जि 7 फेब्रुवारि खालार खालि जोंनि बै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि साखाथियाव थानाय मुंख्लंफोरनि जिरायसालियाव दे बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै जों जोनोम मोन्दोंमोन आरो बिथांमोनखौ धुप धुना सावनानै बिथांमोनखौ बिबार सावनानै जि जोङो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादोंमोन बे बिथांमोनखौ मान बावनानै जे मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों जि आवगायबोदोंमोन बे बिथांमोनखौ मान बावनानै जि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनो थाखाय जि सोमावसारनो थाखाय जों जानजि खाफ्रादोंमोन बे समा दिनै 4 बोसोराव फैबाय आरो बे 4 बोसोरनि गेजेरजों जाय समाव जों मुंख्लंफोरनि बोर आशीर्बाद लानानै जों दिनै बनसुनि बिबान लाबाय बे समनिफ्रायनो जों मोसा फिसा बादेरनानै जों आवगायबोदों जोङो थाबायबोदों आरो बे थाबायनायाव दिनै गोबां जेंना आरो जेंसिया फैदों नाथाय बै जेंना आरो जेंसिखौ जोंनि लामा हान्थिनायाव बे 4 बोसोर लामा हान्थिनायाव जों जेंना आरो जेंसि सानाब्लानो खुनु सरकारनि जि पलिसि जि पुलिसफोरनि नाख्रेबनाय बेखौ जोङो दिनै जेंना आरो जेंसि सानाब्लानो जों आवगायबोदों बेसेबां जोंनि बिरोधि आफादफोरा संगठनफ्रा आरो राजनितिक हान्जाफ्रा जोंनि सायाव जि नाख्रेबनायनि जि सोलो आरो बोलो खालामदोंमोन बेखौ नाथाय जों खाथिर खालामालाबानो जों दिनै बिखा आफाद दानानै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर' हारिनि मोनथायनि थाखाय जों बिखा आफाद दानायनि भारतनि संबिधाननि जि मोनथाय बेखौ मोननो थाखाय जों दिनै आवगायबोदों गोबां माहारियारि आफादफोरा आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव उनफिनना थाबोनो बनसुनिफ्राय बेसेबां फोथायनाय दं नोंथांमोना बड'लेण्डखौ सोरजिनो हागोन दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिखौ दिनै फोथांनानै लाखिबोनो थाखाय आरो बर' हारिखौ भारतनि संबिधाननि सिङाव आर्टिकल 2 आवहाय दिनै थागिबि मानसिफोरनो थाखाय आलादा रायजो होनांगौ होननानै गोबां जोंनि आफादफ्रा दिनै जोनोम जाबोबाय आरो गोबां बर' दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा जिउखौ दिनै फोजोबनानै लानांबोबाय नाथाय सम आरो बोथोरनि थिननायाव बिथांमोननि जि सिमां बे सिमांफ्रा दिनै मोगथां महर होनो हायासै बे बिथांमोननि थांखिया जाहैबाय दिनै आलादा रायजोसोमोन नाथाय दिनै 1993 आव BSc होबाय 2003 आव BTC होबाय आरो 2020 आवहाय BTR होबाय नाथाय बे फिसा फिसा काउन्सिला मालाबाबो बै बर' हारिनि आफादफोरनि बै बर' हारिनि मुंख्लंफोरनि एबा बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि सिमां नङामोन बिथांमोननि सिमाङा दिनै आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजोसोमोन नाथाय बिथांमोना दिनै जोंनो आसाम सरकार भारत सरकारा दिनै आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट होनायनि अनगायै बिथांमोना फिसा फिसा काउन्सिलसो होबोदों बिथांमोना नाथाय समजों लोगोसे जेननानै थाबाय बिथांमोना सोरबा मेंबाय सोरबा जिरायबाय नाथाय बर' हारिनि रायजो राजा बिथांमोना दिनैसिमबो जेनाखै बर' हारिनि सिमाङा दासिमबो थांनानै दङ दिनै बर' हारिनि जि सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ सोरबा आफादफोरनो थाखाय बन्द' होबोआखै सोरबा आफादा दिनै जेनबाय सोरबा सारेन्डार जाबाय सोरबा आखाइ थिखांबाय सोरबा जिरायबाय सोरबा मेंबाय नाथाय बर' हारिया दासिमबो जेनाखै दिनै बेनि थाखायनो फिन खेबसे बर' हारिया
दिनै बर'नि बुद्धिजिबि बिथांमोना बारग' बिग्रायारि बिथांमोना दिनै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोनोम मोनफिननाय जादों थांनाय 2022नि 7 फेब्रुवारि खालार खालि। दा बे हाबाफारिखौनो जों दिनै जानजि खाफ्रानानै दासिमबो फोथांनानै लाखिदों आरो फैबाय थानाय समावबो जों फोथांनानै लाखिगोन जेब्लानासिम बर' हारिया दिनै आलादा सेपारेट स्टेट मोना बनसुआ जेब्लायबो बिखा फोदानानै जों आवगायबाय थागोन। जोङो दिनै बर'फ्रा जोंनि आजै आजौमोन होलांखानाय हाखौसो जों दिनै प्रटेक्सन होनो थाखाय आवगायबोदों बारैनो सिं गोदान बादे। दिनै जोंनि बै समनि राजा रानि बिथांमोना जाय हालामखौ सामलायबोदोंमोन बे हाखौसो जों सामलायनो थाखाय भारत संबिधानाव जोंनि बर'फोरनि जि मोन्थाय बेखौसो जों बेनो थांदों। सोरनिबा हाखौ जों सेनो थाङाखै, सोरनिबा जारिमिनखौ जों सेनो थाङाखै। बेनि थाखायनो गेदेमा बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों डिभाइड आसाम 50-50। सारा आसामानो जोंनि बर'फोरनिमोन, कसारिफोरनिमोन। नाथाय 50%खौ गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय हा गैजायै हाफोरनो दिनै गथायनानै होनांबाय। दिनै बांलादेशनिफ्राय फैनाय रिफिउजिफोरनो गथायनानै होनांबाय। सोरबा झारखन्ड, छत्तीसगढ़, बिहार, इउपि, सोरबा दिनै थाइलेण्डनिफ्राय फैनाय बिथांमोननो गथायनानै होनांबाय माखासे राजनितिक खैसारनि थाखाय। नाथाय बर'फ्रा जि खावसे दं बे खावसेखौसो जोंनि बर' हिसाबै थांनानै थानो थाखाय थागिबि हिसाबै दिनै जों भारतनि संबिधाननि जों प्रटेक्सन बिदों, आलादा सेपारेट स्टेट जों बिदों। जों गुबुननि थाखाय गुबुननि हाखौ गुबुननि जारिमिनखौ जों सेनानै लानो थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै सोमावसाराखै। नाथायबा दिनै बनसुआ मोननै आखायाव गावनाय दङ बे बेलायाव माबायदि? बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसेयानो दङ। बर' माहारियारि फरायसा आफादा जाय जोंनि बर'फोरनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, जाय बुद्धिजिबि बिथांमोना जोनोम होदोंमोन बै बनसुआनो दं। आरो बै बनसुआ दिनै जाय समावहाय जों समायखिरा लादों मुंख्लंफोरनिफ्राय बे समनिफ्रायनो जों मोसा फिसा बादे जों नेरनानै सोरबा पुलिस मिलिटारिखौ गियाबालानो सोरबा राजनितिक हान्जाफोरखौ गियालाब्लानो जों दिनै आवगायबोदों। बेवहाय दिनै बनसुआ बेनि दैदेनगिरि फाउन्डार दैदेनगिरिफ्रानो दङ, जाय समनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रानो दङ। बेवहाय खुनु सोरबा जोंनि बनसुनि संबिधाननि बिरुदि मावोब्ला बिथांमोनखौ सोरबा एडभाइजारब्लाबो, सोरबा डिस्ट्रिक्टनि लिडारब्लाबो, सेन्ट्रेलनि लिडारब्लाबो जोंहा जाथिनि सार्थआव बिथांमोनखौ एक्सपेल खालामनो थाखाय जोंहा दिनै क्षमता दं, गोहो दं। आरो बेखौनो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा गोख्रों भाबै बर' हारिनि सार्थनि थाखाय ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जाय बनसुनि बिरुदि मावदों, जाय बनसुखौ बर' माहारियारि फरायसा आफादखौ बारग' एनडिएफबि, बारग' बिएलटि, बारग' भलुन्टियार फर्स, बारग' एबसुनि दैदेनगिरि बुद्धिजिबि बिथांमोना जोनोम होदों, बिनि बिरुदि मावनो थाङोबा बर' हारिनि बिरुदि। बेखायनो जों सानै एडभाइजार मन'न्जय दैमारि पबित्रखौ जों आउट खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे थांफाग्रा बिथांमोननि जे अक्सिजेन बिथांमोननि बारहावाजों गसंफाग्रा साब्रैसो जोङो डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिखौ जोङो आउट खालामनाय जादों। बिथांमोना बनसुनि बिरुदि दिनै ग्रुपिजम खालामनानै जोंनि बिरुदि मावबाय थादों। नाथाय बिथांमोननि मावनाया खुनु दिन बनसुनि थाखाय फेक्टर नङा, खुनु मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनायाव एबा बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय खुनु फेक्टर नङा। बेनिखायनो बनसुआ मोनसेल'। जेब्लानाखि बनजित मन्जिल बिथाङा बनसुनि आफादगिरि जानानै बनसुखौ दैदेनगोन अब्ला जेब्लायबो बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बर'नि बारग' दैदेनगिरि अर्गानाइजेसनफोरनि मतामत आशीर्बाद लानानै जोंनि बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय मावलांगोन। खुनु फर्सआनो दिनै बनसुनि मोननै बाहागो जानो हाया। जोङो दिनै बिथांमोनखौ होनदों, जाय बिथांमोना बनसुनि ग्रुपिजम जानाय सोरनिबा कनस्पिरेसियाव गोजावदोंब्ला बिथांमोनखौ जों सम होदोंमोन मावफिननो थाखाय। दा बिथांमोना बांद्राय एक्सट्रिम थाङोब्ला बनसुआ दिनै आइननिल' नङा, संबिधाननिल' नङा, बनसुआ दिनै बोलोजोंब्लाबो दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनांगौ जानानै फैगोन। आচ্ছা, दिल्लीयाव गोबां आर'जलाइ गथायदों, सरकार फारसेनिफ्राय फिडबेकआ माबायदि? दिनै जोंनि बनसुआ थांनाय 4 बोसोराव जोंनि 4 बोसोर लामा हान्थिनायाव जों दिनै दिल्लीयाव गोबां मिनिस्टार्सफोर, हम मिनिस्टार, प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ जों लोगो हमनो मोनबाय आरो गोबां मिनिस्टार्सफोरखौ जों लोगो हमनो हाबाय। दा बेवहाय बिथांमोना बिराद पजिटिभ आरो बर'नि
बर'नि जि सोमावसारनाय गोबां सोमावसारनायनि जारिमिनखौ बिथांमोना जोबोद मोजाङै मिथिगौ आरो बर'फोरनि साननानै जानानै बिथांमोना होनो थाखाय जेब्लायबो रेडि नाथाय जोंहा आसामाव बर'नि बिरोधि माखासे जाथिफोर दङ बामोन असमियाफोर दं बिथांमोननि माखासे षड्यन्त्र पलिसियावसो जों दिनै दिल्लीनिफ्राय माखासे जोङो गोसो दंब्लाबो बिथांमोननिफ्राय जों मोननो हायाखै नाथाय बनस'नि जि सावरायनाया गोबां गोजौआव सौहैनानै दङ आरो बिथांमोना जोंजों सावरायनायाव बुहुद पजिटिभ आरो बिथांमोना जोंनि जि माने गोदान जे दानि लाइमोनफ्रा दि मोजां मोनसे सिस्टेमाव जि रायलायदों जे बर'फोरनि माखासे स्ट्रेटेजिक इम्परटेन्सनि थाखाय दि भारत सरकाराबो बर'फोरनो जि मोनसे आलादा रायजो होयोब्ला दि सा सानजा भारतनि जे गेटवेआव थागिबि हिसाबै जे बर'फ्रा गाबथानाय दं दा बे स्ट्रेटेजिक इम्परटेन्सखौ दिनै बिथांमोना मिथिनानै बर'फोरनो रायजो होनो थाखाय बिथांमोना साबसिन मोनसे इन्ट्रेस्टआव दं आरो बिथांमोना जोंखौ सावरायनो थाखाय आनअफिसियेलि गोबांबार लेंहरबाय आरो फैबाय थानाय समावबो जों थांगोन आरो बनस'नि जि सोमावसारनायाव माखासे हिस्ट्रिकेलि संबिधानिक भाबै जि मडार्न माखासे कनसेप्टजों जे जोङो मोनसे गोदान निउ सोलो आरो बोलोजों थांनानै आरो इउनाइटेडलि जोंहा दिनै बारग' एबसुनि दैदेनगिरिफोरनि बारग' एनडिएफबि बारग' बिएलटि बारग' भलुन्टियार फर्सनि जि जोंनि माखासे सावरायनाय पलिसिनि गेजेरजों मोनसे स्ट्रं भाबै जि मोनसे जोंनि माबाया प्रप'जेला फैदों बे बिराद स्ट्रं आरो बेवहाय जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोबोद इन्ट्रेस्ट दं आरो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि बनस'नि दैदेनगिरिफ्रा बांसिन वेल एक्सपिरियेन्स जानायजों लोगोसे बांसिन साहस मोननायजों लोगोसे बांसिन वेल अर्गानाइजनि गेजेरजों थाबैनो बड'लेण्ड सावरायनाया माबा मोनसे जानायनि चान्सेस दं आरो जों जि डिप्ल'मेटिकेलि गुबुन गुबुन स्टेटनि जि आलादा रायजो बिग्रा स्मलर स्टेट्स बिथांमोननि दैदेनगिरिफोरजोंबो जों टाचाव दंबाय थायो आरो बिथांमोनजोंबो गुवारै सावरायदों आरो नेसनेल माने फेडारेसन स्मलर स्टेट्स बिग्राफोरनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों दिल्लीयाव थांनानै गोबां सावरायदों बे फैबाय थानाय समाव निस्सय बनस'नि जि थांखि बे थांखिया थाबैनो जाफुंनायनि लाइनावहाय जोंहा दं बेयो आं 100% आं आसा दङ आरो बे जाफुंसारगोन